नों मा थाबायनो हायो नामा थाबायनो एसेल' हायो थख्लाबोला आच्छा बेसे गोबाव जाबोखो नोंनि बे थाबायनो हायैया थाबायनो हायैया मागोनिफ्राय जादों ओरैनो 2 बोसोर 8 मास सोलिदों 2 बोसोर थाबायनो हायै जाबोबाय नों 2 बोसोराव थाबायनो हायोमोन ओमफ्राय थांनाय मागोनिफ्राय थाबायनो हायाखै आच्छा नों दिनै बाहाय इसोरखौ फोथायना फैदों दा फोथायनानै फैदों सोर लेंहरा नोंखौ आं लेंहरदों ना गावनि गोसो जानानै आंखौ रावबो लेंहराखै आं निजेनो गोसो जाना फैदों इउटुबाव नुनानै सोर सोखायो इसोरा सोखायो ना दैमालुआ नङा साबायखर मालाबाबो आं सोखाया नोंनि फोथायनाया इसोरा नोंखौ सोखागोन नों फोथायोना आं फोथायखायो इसोरखौ नों फोथायो आच्छा बेनिफ्राय नोंनि बेरामा मा बेराम नोंखौ एसे बुंनो हागोन नामा आंनि बेरामा फार्स्टआवनो आखाइ जाग्रोदोंमोन ओमफ्राय आखाइखौ बहुद एक्सरे खालामदो मुलि जादो हामाखै ओमफ्राय लाखैनो हामलांदो माला हामनाय आंबो मिथियासै ओमफ्राय गासै बडियानो जाजोब्बाय ओमफ्राय आखाइयाबो ओरैहाय जाया ओंखाम जानोबो हाया आखाइजों सामसजोंसो बेलेगा गलायना होनांगौ दखनाबो थेबनो हाया नोंहा गथ'फोर साबसे दं गथ'फोर जाथ'वाखै गथ'फोर गैथ'वा नोंनि फिसाया मा मावो गारि सालायो बिसिम सफैदोंना सफैयाखै फैयाखै मा नोंखौ बे जायगायाव फैनायाव नोंखौ हेंथा होदों ना गोसो गोथारै थिनहरदों होआखै दिनै दैमालुनियाव बे रिट्रिकआव फैनायाव दैमालुआ गासैनिबो थाखाय बिगोन मा बाथौ मा ब्रह्म मा हिन्दु मा ख्रिस्टियान मा बाप्टिस्ट मा लुथारान बाहाय फैब्लाथाय ख्रिस्टान जानांगौ बे नङा सोरबा NLC बाप्टिस्टआव फैब्लाथाय खाथि जानांगौ बे नङा आं बयनिबो थाखाय बिगोन गुबुनफ्रा गुबुन बुंनो हागौ दिनै दैमालु फैयोब्ला ब्रेन वाश खालामो दैमालु फैबा ख्रिस्टान बे नङा जों रावखौबो बेबायदि ख्रिस्टान सोआ रावखौबो जोङो बेबायदि जोङो जरजबस्ति जोङो रावखौबो बिदों बे फोथायनाया नोंनि सायावसो बे दा बेनिखायनो नोंनाव सोंदों मा नोङो बाहाय फैनायाव गावनि गोसो गोथारै फैदों ना सोरबा नोंखौ ससमना थिनहरदों आं निजेनो मालाबानिफ्राय आं फैनो जादों नाथाय थाबायनोबो हाया बेनिखाय फैनो हायाखैमोन ओमफ्राय ओरैनो न'निफोरा बिहाव बिखुनजोफोरा जोबोर अनो आंखौ इसोरनो थुखैयो बिहाव बिखुनजोफोरानो बिखुनजोआ थुखैयो बिबोनाङा थुखैयो बिनि बिसाव इसोरो मेडिकेलाव लाङो नोंखौ थुखैनांगौसो औ नों गावनो थुखैनोबो हाया बिखुनजोआ जानायालाय नोङो माबायदि जायो एसे जायो थालिर आरो गाइखेर फल मुलिफोरखौनो जानानै थायो ओंखामखौ जानो हाया न'नि मानसिफोरा लांनानै होयो बेनिफ्राय बिखुनजोआ थुखैयो बिबोनाङा थुखैयो इसोरनो गासै जि जोम सुजोबनानै होयो आच्छा नोंनि मोदोमखौसो सानाय दं नामा गासै मोदोमानो साजोबो सिङा सायो आरो ओरै गंनो हाया नै गोरनाया साजोबो बेरामा मा बेराम दं बेरामा ओरैनोथ' बिराद सिकित्सा खालामदो थै परिखा खालामदो मुलि जायो हामा मा बेराम मोनदों बेखौ मिथिया इउरिसिड नामा बेफोरबो गैया जेबो गैया सानाय बिसल' सानाय बिसजोंनो थाबायनो हालिया सानाय बिसजोंनो नोङो दुगैनोबो हालिया जानोबो हालिया दिनै नोङो बे जायगायाव फोथायना फैदों दा आं फोथायना फैदों सोर सोखायो इसोरा नोंनि न'खरनि सोरबा फैदों नामा आदै आब' ओरै फैनाय नोंसोरो अननानै फै आच्छा नोंसोरो फै आच्छा नों बेनि मा जायो आंनि बिमादैसो बिमादै बिसोर बेलेगाव आं बेलेगाव आं मा बेमार जादों मिथिया आरो बे सोरबा दंबाय नामा बियो बिब' ओरैनो फै नों बिनि मा जायो आं बिब' जायो नोंसोरो न'खरनि साथाम फैदों नामा ना सोरबा दंबायो दङ बिमा दङ जोंनावहाय ओमफ्राय दा नोंसोरो अननानै नों बिसोरखौ मा अनो दा अननानै दे नोंसोर गोबालाय अनलायनानै निमाहा हो माबाफोर दाय गैब्लाबो दंब्लाबो अननानै दे अननानै दे नोंबो निमाहा ला दे अननानै दे अनलायनायाव निमाहायाव गेदेर इसोरनि बोर बेनो देरसिन मुलिया मानोना जिसुआ जेरै शत्रुफोरखौ गावखौ बायदि अननो थिनदों दिनै बे अननायजोंसो इसोरनि बोरखौ जों मोनो आरो बे निमाहानि गेजेरजों जों सोखाजानायखौ मोनो दे नोंबो अननानै आथिङाव दां दे आथिङाव दां दे नोंनि अननाय नोंनि निमाहा नोंनि मेगननि मोदैखौ इसोरा नुगासिनो
दे दा नोंबो गोबानानै मा दे मा सोमोन्दो जायो नोङो बिमादै नों बिमादै माने नोंनि फिसा बादि आंनि फिसा बिमादै असे नों गावनि फिसा बादि अननानै बेखौ दे गोबा माबाफोर दङ मोजां जाजानो लुबैयो दे नों बिमादै माने नोंनि बिमानि समान आथिङाव दां दे आंखौ निमादो मादै होननानै नोंनि थाबायनो हायैखौ जिसुआ जों बिनि थाखाय जों बिनि जिसु नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया जेरै नोङो खानाफोरखौ नुहोदों लेंग्राखौ थाबायहोदों गोथैफोरनो जिउ होफिनदों माबाफोरखौ रायलायहोदों फोरबो नोंनि जोबनाय गैयै अननायखौ बिनियाव नों दोनदो नोंनि जोबनाय गैयै अननायखौ मोननो थाखाय दिनै फोरबो बे नोंनियाव फैदों फोरबो नोङो बुंदोंमोन आफाया होनाय माने आंनियाव फैगोन आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरनाय नङा दिनै जायफ्रा नोंनियाव फैदों बेखौ नों मालाबाबो आखाइ खालि हगार हराखै फोरबो नोंनि गोथार आखाइजों नोंनि गोथार क्रुसजों नोंनि गोथार जिउजों बेखौ सोफोनानै बेखौ बोर होदो आरो बेनि गारबोनाय गासैबो पापनि जारिमिनफोरखौ नों निमाहा होनानै फोरबोनो बेखौ थाबायहोदो नों जेरै लेंग्रा लेंग्राखौ थाबायहोदों फोरबो नोंनि गेदेर अननायखौ मिजिंथिना फैदों आरो बेनि आइ आफानि मावबोनाय आबै आबौनि मावबोनाय आजौजोनि मावबोनाय फिरि फिरि पापनि फिरिफोरखौ नोंनि गोथार थैजों सुस्रांगोनानै मानानै बे दुखुथिया लेंजोखौ नोङो अनखांदो हालेलुया जिसुनि मुङै नाजारे जिसुनि मुङै हालेलुया जिसुनो अनखां नों बोर हो आइ मेडामनो अननानै बिसना होदो गोथारफोरनो अननानै बिसना होदो नोंसोरनि बिसनायजों बियो फोरबोआ बेखौ दांथों आलफनसा फिसा आं फोथायो नों फिसाया सोरगो रायजोआव थानानै जिसुना बिसना होयोब्ला बे लेंजिया दानो बोखांजानायखौ मोन्थों सोखाजानायखौ मोन्थों दिनै गोबां मानसिफ्रा नोंनाव बिसोरनो थाखाय खावलायफैयो दिनै बे फोथायनानै फैदों बे गावनि बिगै असे बायदि अननायजों आलफनसा नोङो फैनानै जिसुनियाव नों बिसनानै बिनानै होयोब्ला जिसुआ थारै बेखौ साखाथागोन आंनि प्रफेसर प्रै थाला जिसु बिनि आखाइफोरखौ बिनि आथिंफोरखौ गासैखौबो नों फोरबो बोलोफोरादो नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया फोरबो बिनि गासैबो मोदोमाव थानाय गासैबो थैफोरखौ बिनि गासैबो सिङाव थानाय बोलो गैयैफोरखौ नों बोलोफोरादो बिनि गासैबो मोदोम आरो थैफोरखौ नोंनिनो थैजों नोंनि आखाइजों बेखौ मावनो होदो बिनि आथिंजों नों थाबायहोदो फोरबो नोंनि जोबनाय गैयै अननाय बोरा बेनो थाथों प्रै थाला ना जेरै जिसुनि आलि आलि लाइ हालेलुया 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 ना जेरै जिसुनि मुङै हालेलुया ना जेरै जिसुनि मुङै ना जेरै जिसुनि मुङै जिसुनि मुङै नों गसं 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 दे दे थाबाय ओरै थाबाय आखाइ थाबाय दे आखाइ खमनानै दे ओरै फै आखाइ दिखांनाय खारबो आखाइ दिखांनानै आखाइ दिखां हानोबो आखाइखौ दिखां ओरै खालाम जिसुनि मुङै आखाइखौ दिखां हालेलुया हालेलुया जला सिखालाय खालाम लासै दे आमला हागादि जला सिखालाय जिसुनि मुङै सिखालाय लासैनो जिसुनि मुङै आखाइ दिखां आखाइखौ बानायबो दिखां जिसुनि मुङै जेब्ला हालेलुया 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 दा जेरै जिसुनि मुङै फै जिरायदो इसोर मावनो हायै जेबो गैया जों नोंनि थाखाय बिबाय थागोन इसोर मावनो हायै गैया बेयो लेंग्राखौ थाबैयो गोथैखौ फोथांफिनो